दायो मिनिस्टार ब्रह्मनि मांखरसालियाव बिबार बावजेननायजों लोगोसे बिथांनि मुसुखाखौ बेखेवनो थाखाय आङो बिटिआरनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' बिथांखौ खावलायबाय। लोगोसे मानाव गेदेर आसाम सरकारनि केबिनेट मन्त्री इउजि ब्रह्म बिथां आरो लोगोसे एमएलए एमसिएलए आरो इएम बिथांमोन आरो जोंनि लेङाइ आफादगिरि बिथांमोनखौ खावलायनाय जाबाय। अनिल बर' सार बिथांखौबो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायनाय जाबाय। आरो इउएन ब्रह्म ट्रास्टनि चेयारमेन बर' थुनलाइ आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि गपिनाथ बरगयारी सार बिथांखौबो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायनाय जाबाय। क'क्राझार मिउनिसिपेलिटि बोर्डनि चेयरमैन प्रतिभा ब्रह्म बायद'खौ बे हाबाफारियाव बाहागो लानो खावलायबाय। और हमारे बीच आए हुए दो प्रसिद्ध कवि है जो कि नालंदा और गया से हमारे बीच पहुंचा है। मैं उन कवियों को भी आग्रह करूंगा कि हमारे इस कार्यसूची में अंशग्रहण करें। सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्मनि सानस्रिफोरा जोंनि माहारियाव अराय गोथां जानानै थाथों। सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्मनि सानस्रि बिथांनि बिहोमा आरो बिथांनि थुलुंगानाया जेन बर' माहारिखौ अरायबो लामा दिन्थिलाङो बेखौनो दिनैनि बे गोथार सानाव जों हास्थायो। गावनि बिमा रावनि थाखाय रावजोंबो गेजेर जानो रोङै सासे गेदेमा सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्मनि खाथियाव जों दिनै बर' माहारिया खर' गंग्लायै मान बावदों। बे हाबाफारिया दिनै सानसे सोलिगोन। जोंनि बेहाय बाहागो लाफैनो हानाय साफ्रोमबो सुबुङानो बिनेश्वर ब्रह्मनि बे मांखरसालियाव बिबार बावजेननानै बिथांनि मुसुखायाव बिबार बावजेननानै बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय जोंनिफ्राय खावलायनानै थागोन। बिटिआरनि सेक्रेटारि नरेन बसुमतारी बिथांखौबो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय दा बे हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै बिबुंथि लाखिनो थाखाय आं बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ खावलायनाय जाबाय।
बे बिबार बावनाय हाबाफारिया दिनै सानसे सोलिबाय थागोन बेयाव बयखौबो बाहागो लानो थाखाय खावलायनाय जाबाय दा बे हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै गावनि बिबुंथिखौ लाखिनो थाखाय BTR नि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' सार बिथांखौ खावलायनाय जाबाय दायो बे हाबाफारियाव बिबुंथि लाखिनो थाखाय आङो BTR नि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' सार बिथांखौ खावलायनाय जाबाय बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान फालिनाय बे हाबाफारियाव बाहागो लानाय बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' बिथां बे हाबाफारियाव बाहागो लानाय बर' थुनलाइ आफादनि मिरुनि जिल्लानि आरो दखरानि गासैबो बिबानगिरि बिथांमोन बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय आसामनि केबिनेट मन्त्रि UG ब्रह्म बिथां MLA बिथांमोन EM बिथांमोन MCLA बिथांमोन बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोन आरो लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लानाय फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोन खौरांगिरि बिथांमोन आरो बेवहाय जि थुनलाइयारि मोनसे मुसुखाखौ दिनै गायसननायाव बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोनदों नाथाय बे मुसुखाया पार्मानेन्ट नङा बेवहाय मोनसे ब्रन्जनि मुसुखा गायसननाय जागोन दा बेखौ दिनै बे हाबाफारिखौ नोजोर बोनानै जोंनि बानजाय आफादनिफ्राय थुनलाइ आफादनिफ्राय बेखौ बानायनाय जादों बर' थुनलाइ आफाद होनना बुङोब्ला जोंनि बे हारिनि राव बे हारिनि स्क्रिप्ट गासैखौबो थिक खालामनानै दिनै जुदि सारा भारताव सारा विश्वआव मिथिजानाय मोनसे हारि खालामदोंब्ला बेनि गुबै क्रेडिटआ बेनि गुबै जि बाख्नायनाया बर' थुनलाइ आफादनियाव थाङो